सेंग्राना बोराय जाखो नोंसोरलाय? सेंग्राना बोराय जाखो? सेंग्रा रायजोफोर सेंग्रा मारना बिसोरो? सेंग्रा मार नङाना? नङा थगायदों आजिखालि सेंग्राफोरखौ ओंखायनो गिनांगौ सिख्लाफोर सेंग्रा होननानै लायो हायोबा गोजौआव गाखोनानै मोसाफैदो दे सिख्लाफोरा बैसागो बोथोराव सिख्लाफोरा स्टेजआव गाखोआबानो समायथारा माने सिख्लाफोरा स्टेजआव गाखोथारनांगौ ओंखायनो ना आबौ जांगिलाजोंसो मोसानो लुबैदों नामा सिख्लाफोरा आबौ जांगिलाजोंसो मोसानो लुबैदों दा